बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम दुलाराय आसाम ट्राइबेल संघनिफ्राय गोसोखां बिलाइ गथायदों। बिटिआरआव गरखाफोरखौ रैखाथि होजानाय हारि महरै आसाम सरकारा फोसावनायखौ बोखारफिननाय। एसटि आरो गुबुन हारिमुआरि फरेस्ट डिवेलार्स आयेन 2006 खौ दाफामनाय। ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि हाफोरखौ सार्भे खालामनाय आरो ट्राइबेलफोरनो हानि पाट्टा होनाय। बिटिआरनि ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि ट्राइबेल सुबुंफोरनि आवग्रिजानाय हाफोरखौ होफिननाय। PIL नं 78/2012 नि सायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिथोन होनायखौ मावफुंनाय आरो ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव थानाय आयेन बेरेखा दखल खालामग्रा आरो इन्डास्ट्रिफोरखौ बोखारनाय। बिटिआरनि सिङाव थानाय ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ होखारस्रांनाय। दुलाराय आसाम ट्राइबेल लाइमोन लीगनि क'क्राझार जिल्ला इउनिटनि बानजायनायाव ट्राइबेलफोरनि जेंनानि सायाव सावराय जथुम खुंदों। दिनै क'क्राझार सहराव थानाय क'क्राझार बिगियान फरायसालिमानि सावराय नब्लाङाव दुलाराय आसाम ट्राइबेल लाइमोन लीगनि क'क्राझार जिल्ला इउनिटनि बानजायनायाव आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि हेफाजाबाव ट्राइबेलफोरनि गुबुन गुबुन जेंनाफोरनि सायाव मोनसे सावराय जथुम खुंफुंलाङो। बे सावराय जथुमायाव आसाम हा आरो खाजोना आयेन 1882 नि 10 नं आयदा एसटि आरो गुबुन हारिमुआरि फरेस्ट डिवेलार्स आयेन 2006 एसटि आरो एससिनि सायाव इनाय उदखार होबथानाय आयेन 1999 आसाम एसटि आरो एससिफोरनि थाखाय साख्रिनि मासि थिनाय आयेन 1978 जों लोगोसे बायदि बायदि ट्राइबेलफोरनि जेंनाफोरनि सायाव गुवारै सावरायलायो। ट्राइब स्टेटास नि जा बाथ्रा बेखौथ' जों दुलाराय आसाम ट्राइबेल संघ आरो कोअर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबेल अर्गेनाइजेशंस अफ आसामा गोबाव समनिफ्रायनो जोङो बेखौ अपोज खालामबोबाय थादों आरो अपोज खालामबोनायनि जाहोनानो जादों बे मोनद' हारिया ट्राइबेल जानो थाखाय क्राइटेरिया फुलफिल खालामा आरो एक्जिस्टिं ट्राइबेलनिबो बिथांमोना बहुत एडभान्स फार एडभान्स देन द एक्जिस्टिं ट्राइबेल एंड दे डु नट फुलफिल द क्राइटेरिया रिक्वायर्ड। ओंखायनो जोङो गोबाव समनिफ्राय जों अपोज खालामबोदों आरो खालामलांबाय थागोन आरो गभर्नमेन्टआ एब्राप्टलि जुदि बिथांमोनखौ सेटल ट्राइब स्टेटास होयोब्ला जोङो मोननै प्रसेसआव जों आवगायलांगोन। डेम'क्रेटिक मुभमेन्टबो जागोन आरो जोङो आयेननिबो आश्रय लागोन। आरो रिसेन्टलि दा बिसोरो दा गभर्नमेन्टजों दा डिसकासन खालामदों, जोंबो डिसकासन डिमान्ड खालामदों माने प्राइम मिनिस्टार लेभेल होम मिनिस्टार लेभेलाव CC2आ जों डिसकासन जानांगोन। ट्राइबेलफोरखौ दारकआव लाखिनो हाया। ट्राइबेलफोरखौ दारकआव लाखिनानै दाख्लैबावै 15 सेप्टेम्बर 2022 जा मोनसे एकर्ड जालांदों मोनबा आदिबासी रिबेल आउटफिट ग्रुपजों जा आरो बेवहाय बिसोरखौबो सेटल ट्राइब स्टेटास होनायनि मोनसे 2.1 क्ल'जआव जा माबायाव MOSआव रिफ्लेक्ट जादों। ओंखायनो जोंखौ दारकआव लाखिदों। जोंनि खहा जानो हानाय जेबो खामानिखौ जोङो जेब्लायबो सापर्ट खालामा। जों अपोज खालामलांगोन आरो अपोज खालामखागोन होननानै जा गभर्नमेन्टआबो मिथिखायो आरो जोंबो थियारि जाखानानै दं। जों वी आर इउनाइटेड आरो इउनाइटेडलि जोङो बेखौ वेहेमेन्टलि अपोज खालामलांगोन। कोर्टनि अर्डार प्रद्युत बरा बिथांनि केसाव जितु PIL केसाव गुवाहाटी हाइकर्टआ जा जाजमेन्ट होबाय बे जाजमेन्टखौ फल' खालामनानै जा बिटिआर गभर्नमेन्टआबो ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय एनक्रचमेन्टफोरखौ होखारजोबनांगौ, एभिक्सन खालामनांगौ होननानै जा दिनैनि बे सेमिनारनि थ्रुयै जोङो बे जितु गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथांनिसिम जोङो मेम'रेन्डाम दैथायहरदों। गुवाहाटी जोंबो बेखौनो डिमान्ड खालामदों। जोंनि ट्राइबेलखौसो उसेट खालामनाय जादों गुवाहाटीयाव दाब दाब थावनियाव, जेरावहाय चिफ मिनिस्टारा बुंदोंमोन जे ट्राइबेलखौ एभिक्सन खालामनाय जाया। थारमाने रिकगनिशन अफ फरेस्ट राइट 2006 नि आन्डाराव ट्राइबेलफोरनो भूमि सत्ता होनाय जागोन। खिन्थु जों नुनो मोनबाय बेनि उल्था मोनसे पिक्चार, ट्राइबेलफोरखौसो गोबां ट्राइबेलफोरखौ एभिक्सन खालामनाय जाबाय। दा ओंखायनो जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ मोनसे बोल्ड डिसिसन लानो होदों जेनेरेल एसेम्ब्लियाव, जेनेरेल काउन्सिलाव जा आरो एभिक्सन खालामथारनांगोन, एनक्रचमेन्ट फ्रि खालामनांगोन ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ। दा जोंथ' मुभमेन्ट खालामगोन जोङो दिनै मेम'रेन्डाम होदों। बेनि उनाव जोङो डेम'क्रेटिक मुभमेन्टफोरखौ जोङो लांबाय थासिगोन, राजा लामायाव ओंखारबोगोन जों। एडभान्स एन्ड पपुलास ग्रुपखौ सेटल ट्राइब खालामनायनि अर्थआनो जादों एक्जिस्टिं ट्राइबेलफोरखौ दंस' खालामजोबनाय। आरो बे गभर्नमेन्टआ जा पलिसि लादों बे जाबाय सर्ट टार्म गेननि थाखाय, हर्सकालीन राजनैतिक मुलाम्फा आदाय खालामनोसो बे मोनद' हारिखौ ST खालामनो नागिरदों।
आरो बेसोरखौ एसटि खालामोब्ला जोंनि दानि थाखानाय ट्राइबेलफोरा पन्सायत लेभेलाव वार्ड मेम्बारबो देरहानो हानाय नङागोन पार्लामेन्ट एसेम्ब्लियावथ' रिप्रेजेन्टेसन गैयानो जाखागोन पन्सायतनि वार्ड मेम्बारबो जों देरहानो हानाय नङागोन बे बिराद डेन्जारास ट्रेन्ड गतिके बेखौ जोङो होबथानांगोन जों गासैबो इउनाइटेडलि बेखौ जेरैखि जाया जों होबथानो हानांगोन डिमान्ड खालामगोन जोंबो ट्राइपारटाइट टक थिग खालामनांगौ होननानै जों अलरेडि डिमान्ड खालामदों जोंनिखौबो खोनानो नांगोन आरो गभर्नमेन्टखौ जों बुंखादों बेखौ जोंनि जा सेडुल ट्राइब प्लेन्सनि राइट्स एन्ड प्रिभिलेजेस डेट शुड बी फ्रजेन फर गुड बेखौ आलादा खालामखानांगोन कुनु गुबुन हारि बा गोदान हारिखौ जोंजों सोफादेरनो नाङा एसटिपि हिसाबै रिकगनिसन होनो नाङा होननानै जों बुंखादों जोंनिखौ एकदम फ्रिज खालामखादों निर्दिष्ट खालामखादों हागोन बोरै जानो कन्स्टिटिउसनाव एसटियानोखा देर इज नो डिफारेन्सिएसन इन एसटि इज एसटि बेयाव ST1 ST2 ST3 ओरैहाय गैयाना आलादा आलादा गैया काउन्सिलफोरावबो कन्टेस्ट खालामनो हागोन बे 6 सिडुलानो जा नन 6 सिडुलानो जा एक्जिस्टिं ट्राइबेलनि जा रिजार्भ पार्लियामेन्ट सिट एसेम्ब्लि सिट पन्सायत निगम निकाय सबखौबो रिजार्भ कन्स्टिटुवेन्सिफोराव बिसोरो एसटि हिसाबै कन्टेस्ट खालामनो हागोन होमब्लानिया मा थागोन जों डेस्ट्रय जाजोबगोन फोजोबस्रांजोबगोन जोंखौ गतिके जोङो बेखौ भेहेमेन्टलि अपोज खालामो जों ओरैनो ट्राइबेल इउथ लिगआ जे आन्डार बिटिआरनि आसाम ट्राइबेल इउथ लिग आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघ आरो क'क्राझार ट्राइबेल इउथ लिग ज' जानानै मोनसे कलाबरेसन जे सेमिनार ट्राइबेल इस्युनि सायाव जोङो सेमिनार खुंदों बेयाव बहुद गोनांथि दङ दा बर'फ्रा ट्राइबेलनि सायाव एसे साननो गोनां बाथ्रा दिनै जोंनि आन्डार बिटिआरनि हाफ्रा मोनफ्रामबो लासै लासैनो गुबुननि आखायाव थांनो हमबाय दा बेखायनो जों खावलायनो सानो बे ट्राइबेलनि जे सेमिनार बे टपिकखौ जोङो माखासे लेन्ड अफ प्रभिजननि सायाव लेन्ड राइटनि सायाव आरो SC/ST जे रिजार्भेसन पस्ट बेफोरनि सायाव जोङो सावरायलायदों दा बेखौ जों फुलफिल सावरायनानै मोनफ्रामबो इन्टेलेक्सुवेलखौ लेंहरनानै जे ट्राइबेल संघनि आफादगिरि आरो नेहाथारि मोनफ्रामबो डिस्ट्रिक्टनि दा बेखौ जों लेंहरनानै मोनसे जोङो ट्रेनिं बायदि जों बेखौ ट्राइबेल इउथ लिगआ मिन्थिनानै लानांगौ आरो जोङो बेखौ दा जयेन्टलि पेरेन्ट इउथ ज' जानानै जोङो गामि एरियायाव थांनानै बा सार्कोलनि आन्दाराव थांनानै मोनसे एवारनेस लाबोनो सानदों दा बेबायदिनो जोङो मोनसे एवारनेस लाबोनायजों समग्र आन्डार बिटिआरनि ट्राइबेल जनगोष्ठीनि मानसिफोरखौ बा सुबुं माहारिफोरखौ जों एसे ट्राइबेलनि राइट्सफोरखौ जे मोननांगौ जे SC/STनि पस्ट दिनै गुबुना NOC लानानै गोबां पस्टफोरखौ दखल खालामनानै दङ दा ओंखायनो जों ट्राइबेलखौ माबोरैहाय उज्जवल खालामनो हायो बा फोजाखांनो हायो बे हिसाबै जों सेमिनार लानानै जोङो थाबैनो BTCनि जेसेबां आन्डार सार्कोल अफिस दङ बेनि सिङाव थानाय रेभिनिउ भिलेजफ्राव जों एवारनेस खालामनो थांगोन आरो जों बावैसोनो उनहालागै अदालगुरियाव जोङो स्पेशेल कनभेनसन खालामगोन जों बेनि उनाव लासै लासैनो गासै खामानिखौ स्टेप बाय स्टेप मावलांबाय थागोन दा जोंथ' ट्राइबेल एन्ड बेल एन्ड ब्लकखौ उचित खालामनो थाखाय किसुमान जाथिफ्रा जे ट्राइबेल एन्ड बेल एन्ड ब्लकआव थाफैबाय जे बेखौ जों दिनै जाय सार फेरेंगा सार फरेस्ट डिपार्टमेन्टनि BTCनि EMनो जों गांसे मेमरेन्डाम होबाय जाहाथे बिथांमोनखौ जों खावलायो BTCआव फैगौ 27आव जुदि BTC एसेम्ब्लि जागोन बेयाव जेन' बेनि सोमोन्दै बागै सावरायनानै जिखिनि BTCनि जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव उचित गुबुन हारि थाफैनाय बेखौ थाबैनो उचित खालामनांगौ आरो जों लुबैयो आरो जेसेबां फरेस्ट एरियायाव जे दखल दङ बा नियादि जायाखै फाथा मोननांगौ दं बेखौ थाबैनो मोननांगौ होननानै जों दाबि खालामो इउथ लिगनिफ्राय